थिग बेबायदिनो जोङो एग्जाम्पलखौ नुखाबाय मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ सोरबाया दिनै जोबथेनानै राज उलाफादाव जिरायगासिनो दङ। बर' फरायसानि आफादगिरि जानानै जा गोरोन्थिखौ बिथाङा मावदोंमोन बिथाङाबो भुल स्वीकार खालामनाया गोनां। बेबायदि दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावनि मासिखौ गावनि गोहोखौ बासायनो थाखाय सोरखौबा पुलिसजों हमजाहैयो। गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। फुंजामुथि दिनैहाय आं मोनसे भिडिअ मोनदों। फुंजामुथि सिखारनाय लोगो लोगोनो बिक्रम दैमारिनि माखासे बिथाङा फोसावदों जे दाखालि जिहेतु सार दिपेन बर'आ माखासे बाय मिस्टेक बुंब्रफ्लांनायनि बाथ्रा सायावहाय खोथा बुंदों, खमा होदों बा खमा होदलायनांगौ बेफोरबायदि जायो। बयबो गासिबो पारफेक्ट नङा। जों खमा बा निमाहाखौ होदलायनांगोन। बिथाङाबो मा साननानै बुंब्रफ्लांखो बेखौबो जों बेफोरखौबो निमाहा होदलायनांगोन। जाबाय नङा होमबा, मानसिसोथ' बयबो जायो। आरो बियो माखासे बाथ्राखौ बुंब्रफ्लांगोन, गोबां टेनसन थायो बिनावहाय। न'खरनि फारसे थाबाय, फेमिलि फारसे थाबाय, आरो लोगोसे हारिनि मोनसे खोथा थाबाय, आरो मोनसे पार्टिनि मोनसे बाव लोगोसे आरो दिनै जोंनि बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्ट जानाय जायैनि सायाव बेफोरनिबो गोबां साननांगौ जानानै फैयो। थ' हिसाबै जों खमाखौ होदलायनांगोन। बेखौ जुदि रायखांलायबाय थायोब्ला, बुंखांलायबाय थायोब्ला बेफोरो गोरोन्थिया नों आंनिनो जागोन। बिबो दिनैहाय फरायसा आफादनि दैदेनगिरि जानो होननानै जायाखै। बिबो दिनै नों आङानो खालामदों, बै खालामदों, बा फरायसा आफादानो नोंनो जाथारनांगौ होननानै बुङाखै, बा गोबां जों रायजो राजाफ्रानो बिखौ दैदेनगिरि खालामदों। थ' हिसाबै जों खमाबो होनांगोन ना, रायजो राजाफ्राबो बा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो, जिहेतु बिथाङा गावनि भुलखौ स्वीकार लालायनांगौ आरोखि। दा जा गोरोन्थि जानानै थांबाय बेफोरखौ जों गासैबोखौबो खमा होदलायनो हानांगोन। नङाब्ला जों गोरोन्थिखौनो जुदि रायखांलायबाय थायोब्ला बा बेफोरबायदि बाथ्रा बुंलायबाय थानायखौ जुदि रायखांलायबाय थायोब्ला बियो नों आंनि गोरोन्थि देरसिन गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। थ' जों बिक्रम दैमारिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ आंबो बेखौ रिपिट खालामफिननो सानाखै। बिक्रम नैबे दिपेन बर' सारा जिहेतु गोरोन्थि मावनाय, आं बेखौ सेकेन्ड टाइम एगेइन आरोबाव रिपिट खालामफिननो सानाखै। बिक्रम दैमारि सार बिथाङाबो मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे नायनानै लानि। गोजोन फुंबिलि बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो सुंद' मेसेज आं होनो नागिरदों। जोंहा दा मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि जा कल रेकर्डिं भाइराल जागासिनो दङ, बेखौ बेसेयावनो दोनथ'नायखौ आङो लुबैदों। मान सन्माननि खोथा दङ, आरो मानसि जानायखाय गोरोन्थिया माब्लाबा जायो। आरो बिनिखायनो गोबां क्रिटिसाइज खालामबाय, गोबां बुंबाय, आंबो बुंबाय, सोरबाबो बुंबाय, गासैबो गोरोन्थिखौ आसि दिन्थिबाय। दा जोंहा निमाहा होनांगौनि बाखिल' दं। बेनिखायनो बर' रायजो राजाया दिपेन बर' सार बिथाङा आफादाव थानानै, दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि जानानै जा गोरोन्थिखौ बिथाङा मावदोंमोन बिथाङाबो भुल स्वीकार खालामनाया गोनां। आरो बिथांखौबो निमाहा होनाया दिनै बर' रायजो राजानि खामानि। बिथाङा मावाखै नङा, हारिनि थाखायनो मावदों, जोङो नुबोदों। खिन्थु माब्लाबा गोरोन्थिया जायो जेब्ला राजखान्थिजों खाथि सोमोन्दो जायो, राजखान्थिनि चक्रबिउआव गोग्लैयो, राजखान्थिनि बेबायदि मोनसे जेंनायाव गोग्लैयो, अब्ला बेबायदि मानसिया मालाबा गोरोन्थि जायो। जायबायदि दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा गावनि मासिखौ गावनि गोहोखौ बासायनो थाखाय सोरखौबा पुलिसजों हमजाहैयो, सोरखौबा जोबथेसालियाव जोबनानै दोनो, आनखि सोरखौबा बुथारनानैब्लाबो राजखान्थिखौ दिनै आंगो होननानै साननानै लायो आरो गावनि गोहोखौ बासायनो नागिरो। थिग बेबायदिनो जोङो एग्जाम्पलखौ नुखाबाय। मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ सोरबाया दिनै जोबथेनानै राज उलाफादाव जिरायगासिनो दङ। सोरबाया दिनै आरोबाव फिन हाग्रामा महिलारिखौ जोबथेसालियाव जोबथे होजानानै मानिबा दायाव फाव फान्दायनानै जोबथे होनो थाखाय सोरबाया फाव फान्दायदोंमोन। मानगोनां दिपेन बर' सार बिथांखौ सोरबाया थोनदोंमोन। नाथाय दिनै गोरोन्थिया बिथांनिनो नङा होननानै आं दिनै सानो। निस्सय सोरबा थोनग्रा बुंग्रा बिदि मानसि दङ होननानै आं सानो। नाथाय दिनै बे गोरोन्थिनि थाखाय मानगोनां
दिपेन बर' सारखौ निमाहा होनायखौ आं दिनै लुबैदों। मान सन्माननि खोथा दङ, नाथाय दिनै उन्दै जानाया मोजां। आङो 7थासो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों आनसलिकफोरजों आं रायलायहरदों। बिथांमोनाबो दुखु फोरमायदों। बुंजानांगौ बायदि जाबाय, गोरोन्थियाथ' जाबाय। दिनै जोङो बेखौ सुद्रायलायनाया मोजां होनना बिथांमोनाबो बुंदों। दुखु मोनदों बेबायदि बोरै जानो हागौ होननानै। दा बिनिखायनो आङो गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजोंबो रायलायदों जेन बेबायदि मोनसे गाज्रि इन्टेनसन, गाज्रि गोसोआ जोंनि जिउआव जेन थाया, बेखौ जों खावलायगोन। सोरनिबा आसि दिन्थिनायजों, सोरनिबा दमजों जोंनि माब्लाबाबो सान्थिखौ जों लाबोनो हाया। दा सोरबाया जुदि राजखान्थिखौ लानानै, गावनि पावारखौ लानानै बिब्दि सोरखौबा जेलाव जोबथेसालियाव हरनो नागिरनाय, सोरखौबा दाय फाव फान्दायनानै सोरखौबा हमजाहोनो नागिरनाय, बेफोर गोहोखौ दमजों रावबो दिनै फोजोबनो हाया। नैबे आसि थाइसेयानो दिनै बेबायदि गोहोखौ जों फोजोबनो हायो। बेनिखायनो फैबाय थानाय समाव राजनिनि थाखाय बुंगोन, राजनिनि थाखाय सोंखारिलायगोन, बे जागोन। नाथाय दिनै सोरनिबा जिउआ जेन नस्थ' जायै बायदि बेफोरखौ जेन जों खालामनो नाङा, जों बेखौ खावलायदों। दा आं जोबनायाव बुङो, मानगोनां दिपेन बर' बिथांखौ आंनिफ्राय आङो निमाहा होदों। जेन बिदि फिन आरोबाव गाज्रिसिन अबस्थाया जोंनि जिउआव जाया, आं बेखौनो बुंबाय थादों। गोरबोआ, मैखुना आरो नैबे साननाया गोथार जानांगोन। अब्लासो नोंथांमोननि साननाय, नोजोर, सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन। नङाब्ला बिनिख्रुइ गाज्रिसिन अबस्था जागोन। रावखौबो कन्ट्रल खालामनो हायि जागोन। बेबायदि समा जोंनि सिगाङाव सफैनोबो हागौ। बिनिखायनो बेसेयावनो दोनथ'दो क्रिटिसाइजखौ। मानगोनां दिपेन बर' बिथांखौ निमाहा होदो। मानगोनां जाया बुंजादों, जाया दिनै बेबायदि बाथ्राजों फाव फान्दाय जानो नागिरदों, बिथाङा दिनै सिरियैनो दङ। बेफोरखौ जेबो केयार खालामाखै। बेबायदिनो जोंबो थानायखौ आं लुबैयो। थेंक इउ।